TIPRASA video editing खाने software तो फैनाय plus Android mobile by जों video editing खाने बागै जों अनेक बार वानसुकलायो बाहाय के जों video editing खानाय video shoot खानाय Android mobile by किन्तु जों सेमिया computer PC सारा video editing खानाय हने video जों mobile by video editing खामानो Android mobile by ते जों video सोंनाय बखाव थांलायनाय प्रथम जों Play Store मा थानाय Play Store थाङै आरो सार्च खानाय KineMaster Pro Video Editor Page माने सार्च खादि ओंखाय मोटा आं अलरेडी इंस्टॉल खाबे जा नरो मनो डाउनलोड खादि इंस्टॉल खादि ए एप्स अनेक बरकाम ब्रो 10 मिलियन नि बिसि ब्रो यूज खायका तला डिस्क्रिप्शन को मा दङ परे नाय दे अनेक KineMaster बे ता खायमा किसा नायलेने बाय खेजों वीडियो एडिटिंग खाना बैकग्राउंड वीडियो चेंज खाना बैकग्राउंड चेंज खाना यावनि बागै ओंखे आं तो अलरेडी KineMaster प्रूफ खाबे जा ओंखे आं डायरेक्टली थांसिनाय KineMaster हेफानो दिनै फार्स्ट आं वीडियो एडिटिंग खामानाबा किसा नार्भास दङ फनो सरे नरमा खायदि जदि वीडियो सोंनान थाङा का प्रथम सिमी लास्ट पर्यन्त गाम खायनादि स्टेप बाय स्टेप जों थानाय एमटी प्रोजेक्ट हाबकां खाय माइके कैसा मानाय और वीडियो पोस्टर ऑडियो वॉइस लाइरी माइके मानाय इंगे जों प्रथम थानाय वीडियो पोस्टर थांगैनाय कैसा फोटो नायलेनाय अंदर गोबां फोटो खौ फोटो माखा नेचारेल फोटो जों अनसलायो एरत माखे जों वीडियो नानै जेमन लायन बो बाइकेर लामा तंनाय जों बन बागै किसा फन नायलेनाय वीडियो एडिटिंग इनखे फासे मन थानाय रा ओ साइज जे फोटो बस साइज दं जों बाय माइके कमे रखा मना रिया निची कोन नाय इंगे चेंज कोन पेके नाले नाय गोटका प्ले खनाय नाइट सेम टू सेम बर लामगा आचो कोई पॉइंट माहे के जों नुगो किन्तु अब KineMaster नि वीडियो हते जों अब फार्स्ट ग्रीन स्क्रीन वीडियो डाउनलोड खाय फोटो फानो वीडियो फानो जों अब एक्टिव खामो आनी वीडियो